गाइसमोन आंखो फंनैसो बाथ्रा दिनै बिखायाव नांनाय बुंदों। मानो होनोबा आंनिनो मानसि, आंनिनो आदा। आङो दायो बिदिसो बुंनो हाया। आङो जेराव खामानि मावदों आं गावखौनो एसां लेभेलनि हाइ लेभेलनि खोन्थानो हाया। मानो होनोबा सब समाय लेभेल देखायनानैबो लाब गैया। थ' बुंदों खामानि मावनाय समाव गावनि मोजां मोननायफोरखौ गोसोखांनो दरकार गैया। मानोना नों मोनखायाबो। थ' नों नोंनि न'खरफोरखौ मोजां खालाम, इमप्रेस खालाम, बिनि उनावसो नोङो नोंनि मोजां मोननायखौ आवगायनो हागोन आरो बिदि बुंदों आरो ना। थ' आं दिनै गावखौबो दुखु मोनदों। आंलाय जाया आंखौ मोजां मोनो, आं जायखौ मोजां मोनो बेनो जुदि आंखौ मोजां मोनाब्ला थ' आंलाय बेखौ गोसोखांलाबायनानैबो मा मोननो, खामानि मावनाय समाव मानो सानलाबायनो, बेबायदि आरोना गोसोआव बिदि साननाय फैयो आरो। थ' जों गोरिब मानसि, जों इसेबां गिदिर गिदिर सिमां नुनानैबो लाब गैया। मानो होनोबा सिमांफोरा जाफुंखाया। बेनो नोंथांमोना जुदि आंखौ अनोब्ला बे भिडिअ'आ जायखौ आङो प्रप'ज खालामदों बेनिसिम माने शेयार खालामनो भाइरेल खालामना होनांगौ बिदि सानो आरो आं। मानो होनोबा आंखौ बियो, आं जेब्ला बेखौ प्रप'ज खालामदोंमोन अब्ला बियो मा होनदों मिथिगौ? मदार होनना बुंदों। आं बे समाव साइस्थ'फोरा एसे बेलेगमोन नालाय, थ' आं बे समाव गुवाहाटियाव थायोमोन। थ' बेनिफ्राय साननैनि सुटि लाना थांदोंमोन आरो। थ' बेखौ प्रप'ज खालामनो थांनायाव बियो मदार होनना बुंदों। आरो आङो आरो बेखौ उन्दैनिफ्रायनो लोगो मोनबोखादों। आरो बियो आंखौ मेक्सिमाम 7 बोसोरसोनि उनाव नुदों बियो आंखौ। सिनायखायो बियो। नाथाय मानि थाखाय बिदि बुंखो आं हमना मोनाखै। ना आङो गुबुन धोरोमनि थाखायसो, ना बले आंनि न'खरनि थाखायसो, हमना मोनाखै आरो आं। दा मा जानांगौ खोथाफोरा, खालि बे भिडिअ'खौ शेयार खालामना होबानो जाबाय। भालुकबुंनि आरो आं, बेबो भालुकबुंनिनो, गामि खाथिनि माने गोजानानो एसे। बास नोंथांमोननि सायावसो सापर्टनोसै आरो।